자, 너 사거리 바이크 그만하니 바이크. Khumulwng जों मैगेतों फालबायै आरानि बन्दराव गायता मैगेतों फालबायै जों के आरानि सों को मोनाय साव गदारा कालबारि थांनायनि जानि नगानाव कालबारि गसपेल तलाव Khumulwngनि ब जागा गसपेल तला गसपेल ट्रेनिं सेन्टार गसपेल साइमोन नाले द आरो थांनाय माने जों कालबारि हाबै थाङा कालबारि हाबै थांनाय मानसि फेमेले आंनि बाथि गैया आंखौ सोंगौ लामा गानाव बाइक रिक्लाङो जतन गारि लानिखौ दङ गानिखौ जतननि लास' द ओंखाय आबोनि यावगल ओंखाय नायथ'खा yang पासपर्ट थाङै नायथ'लायमानि मालायलिया हरनो को जों दुइता जरा नायथ'खा yang गाना गिनो रदा मानकनै ओंखा मालायलिया गागा जों आरो नतला कसे दुइता बाजि नर के मालिया ओंखा जों को थांका को थानाव थांका को राजापुर थानाव हरनो थाङै केस खालाय माने निनि कागज पत्र दंनि सिङाव जों गोरै जों खाना फुङाव फायदि नेगा जों फुंनि 10ता समायाव को दरा को रेडी खाता केस ओंके आबोनि यावगल नरं ना तामरक साइर हका आरन बरक जेताव नरक थानाव थांमोनि यावगल ओंका बरक साव थाना काके जों तो नायथ'नानै सेट साइ दंनाय निनाबो जुदि मिसिन सोलायपानो आइ को वाखरक सोलायपानो आंनि मिसिन नाम्बार सैजाक दङ आं मिसिन गारि नायथ'हैनाय अकक साता बर' रासुइपा मानो मोखांबा सोखांमानो अकक साता बर' तामके किसा लेरनाय रखनि सावता बर' अच्छा गेनिनि ताबुकनि वान संमानि तामो जेता आ काइलाबारि फाइनाय रक खगै लांखाना नाकेबा अयनो बरक रक खगै रक लांत्रं वान सुक आंखौबो ड्राग्स नुनो आं वानसखौ बरक न आंखा ड्राग्स जानाय रंनो आंखौ वानसखौबो गिता बुसुर दिनि बाइकनि कोन खुसपाटा करि खुदना खुसपाटा करि गारनो बरनो बा आयै पुलिस रक को इनक्वारी खायका गाना बर रंनो संका संमानि बाइक कमा जाय इनक्वारी खाले दिबा गारम बरबो सावमो ड्राग्स जानाय रंनो यांगो किसाबारि दङ ड्राग्स जानाय रंनो यांगो नि बरबो पारगानानि बर रकबो साबै अच्छा निनि बाइक कयते दिगिरो कमा खानायमनि आनि 10:30 ना हरनि अच्छा निनि मुं आनि मुं सन्दराम देबरमा निनि बाइक तमा बाइक आनाबो एसिबार ना अच्छा गेताबुक नों निनि बाइक नाम्बार साइड खोनारि मा नालो करंनो आनि बाइक नाम्बार खाकै 54 लास्ट 50 के ताबुक सर दिनि बाइक कुनो मानियानि बागैनो नों मा करं हायताना अच्छा निनि थाने कुनो आ बाइक नि मांफ्लि रक्तो जतं अमा तत्तो किसारि रहरि दो ओंके बिजि सिजा या हाय द सिजाना नांगिया